जों दानि बायदि दंफैयो आरोना नै मा होनो लावथियावहाय जों माने फटक लाफैनो फैनो नागिरदों माने फैदों आरोना फटक लानो बेवहाय नै जोंना लोगोफोर दङ ओरैहाय आरो एबो प्रमन दङ नै थिगथा जायगायावनो जोंना माने बाहाय फटक लागोन आरो फटकहाय जा मोजां लानोसै आरोना माबायदि जायो फटकफोरखौहाय ओरै बिदिनो जायगाफ्रा जा हायो बारलांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ दायो माने फट' खेबनो नागिरबाय आरो ना आसोलफ्रा नै येस नै दायो खेबगोन आं देखायगासिनो आरो नोंथांमोननि दे मोजां खेबजा आकाशा खेबसिगोन आरो ना लोगोफोर दायो आकाशा ओमफ्राय ओरै सासे दं जोंना फट' खेबजाग्राया रेडि आच्छा लोगोफोर माने जोंना दा फट' खेबनाय सोलिगासिनो आरो ना लोगोफोर हेलौ ब्र माने आसोला माने बिनि इउटुब आं दिनै माने फैदों आरो ना आंना मबाइला गाज्रि जाबायलै लोगोफोर गैला बिनियावसो खालामदों आं नै दिनै आसोलनियाव आकाशनियाव माने सासे दे डिएसएलआरजों फट' लानानै फैदों दिनै लोगोफोर मोजां मोजां स' लोगोफोर दायो माने जों लावथि जानांगौ दं आरो ना ओमफ्राय जोंना नै इउटुब बिगोमा मालिका हनै बेयाव दं ओमफ्राय लोगो सासे दं नै डिएसएलआर लानानै थागासिनो बिथाङा ओमफ्राय माने दिनै बेस्थ'थार आरोना बिथाङा डिएसएलआर माने फट' खेबनायाव ओंखायनो ब्लगखौ लानो हायासै दिनै बियो माने लोगोफोर माने नायलांबाय थादो आरोना बिराद मोजां जागोन इन्टारेस्टिं औ नोंथांमोना नायलांबाय थादो सापर्ट खालामबायदो बयबो चलो गाइस मोननै लावथि जानांगौ दं जों लावथि जानांगौ नायनो हागोन नोंथांमोना नै ओरैबायदि दं नै ओमफ्राय हेड गोजा खारना नै ओरैहाय जोंना आसोला बैयाव माने फट' खेबजानो रेडि जाहैबाय आरो ना ओमफ्राय ओरै सासे दंबावो जोंना फट' खेबग्रायाव नै थ' आच्छा फट' खेबजाग्रायाव नै लोगोफोर फट' खेबजाग्राया ओमफ्राय लोगोफोर माने ओरैहाय माने पिकनिक जागासिनो दं आरो ना ओमफ्राय नै ओरै सासे जोंना फट' लागासिनो ओमफ्राय फट' खेबग्राया ओरै सासे बरिया लोगोफोर जों दायो माने गाहायाव ओंखारबोबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय जोंना ब्र'हाय माने जों माने गाहायाव ओंखारबोबाय आरो ना बिथांखौ गोजौनिफ्राय माबा खेबनो जाहैबाय फट' खेबनो डिएसएलआरजों ओमफ्राय ओरैथ' लाजाखाया बिराद दावराव जागासिनो आरो ना ओरैहाय ओमफ्राय ओरै फट' खेबगासिनो आसोलफ्रा ओमफ्राय दं जोंना ब्र' आकाश नार्जारि ओमफ्राय बिथां दं ओमफ्राय लोगोफोर बरिया हिटखा आरो ना नै बालाबारिखौ नायनो हागोन नोंथांमोनहा हिट बरिया ओमफ्राय इयाव मानसिफ्रा माने जौ लोंनो फैलाबायो आरो ना पिकनिक जानाय टाइम नालाय नै ओमफ्राय नै आइयो नै बुंनाङा चलो मोजां खेब Oh my god Rama sudah Oh my god buru Tahu aja हेलो गाइस नै दा माने बिराद माने हिट जादों आरो ना माने दा स्पिचआनो बुंबाय आरो ना जोंना दा माने मेम'रिना माने जोंना दा फटक लागासिनो दं ओरैबो आरो जोंबो दा ओरै फटक लागासिनो आरो ना दा माने जों थांसिगोन आरो ना ओरैहाय बिराद माने दा स्पेसआ बुंबाय जानांगौ मानो होननानै बुङोब्ला इन्डिया एसे गिदिर जायो नालाय बेखायनो दा जों बैहाय फटकखौहाय सोहैग्रोसै आरो ना मबाइलाव मेम'रि लाबोनो जायोमोन मबाइलाव मेम'रि गैया नोंनाव माने दा बिराद जारला जाखो ना मा होननांगौ जाखो बिदिखौ
दा नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ आरो खेबबा माने माखासे खेबजाबावनोसै आरोना बिदिनो जास्ट बिथारियाबो जोब्बाय आरोना मोननै जोब्बाय दा मोनसे दंबावो दा बेखौ खेबलाजोबसै आरो दा जोङो जुदियाव फैबाय आरोना Lihat mana lihat salah ya guys ayo lah hai guys nào nó sang đây guys đây đây nhá đừng có nói chuyện Rura, sini na, Alex, sini na. Deh. Saka terus. Bos, mana gaya birat nawar na. Ta mana birat jarlah sana tuh udah sampai. Kau udah kipsa deh bro. Guys, nari besar dunglah sabun nih. Agak. Ayo, Rura. Betul kan ya? So guys, माने भिडिअआ एसेनोसै आरोना बेनो जाबजुब जाहैबाय एसे माने ओरैनो जास्ट फट'खौल' लाखादोंमोन नालाय बेखायनो दा बेनोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरोना बिदिब्ला बाय बाय लोगोफोर उनाव लोगो मोनफिनसिगोन